गिबियावनो गासिबो जों बादायारिफोरसिम आं साबायखर बावग्रोनो लुगैयो मानोना जों बरमा फरायसालिमानिफ्राय फैदों ओमफ्राय दिनै बिजनि कलेजाव देरहासार जानो हादों जों बेस्ट कलेज आरो बेस्ट पार्टिसिपेन्ट मोननो हादों ओमफ्राय जों गासिबो ज' जानानै जेरैबायदि देरहासार जानो हादों जोबोद गोजोननाय मोन्दों आरो बे देरहासार जानाया दिनै जोंना कन्टिनिउ 3 इयार्स बिदि जों बेस्ट कलेज मोननाया जादों ओमफ्राय दिनैबो जोंना बेस्ट कलेज मोननानै बेजों 3 इयार्स कन्टिनिउ जाहैदों ओमफ्राय जों बहुद गोजोननाय मोन्दों बेबायदिनो जोंनि बरमा कलेजा नाम लाखिबाय थानो हादों बेखौ जों गोग्गायो आरो जोंनि गासिबो बादायारि लोगो बिथांमोनखौबो बेबायदि मोननो हानायनि थाखाय आङो साबायखर बावो आरो जोंनि इउनियन दं आरो एस'सियेसननि नुजाथि फैदों ओमफ्राय बादायारि बर' फरायसा गासैखौबो साबायखर बावो। ओरैनो साबैसेसो बाहागो लाफैदों? जोङो ओरैनो 10 जन फरायसा फरायसुलि बाहागो लाफैदों ओमफ्राय इउनियननि 2 फैदों।